मोजाङैनो जागासिनो दासान्दि चिरां जिल्लानि सिङाव थानाय साहा ओनसोलनि क'क्राझार ओनसोलनि माने गाव पन्सायत खाथियाव मोजां बाजार जानो नागिरदों। ओमफ्राय बे बाजाराव बयबो बायलाय फानलाय खालामनो थाखाय खाबु मोनगोन। ओमफ्राय गोजान गोजान बेफारि फैगासिनो दङ। जोङो गासैबो नांगौ बादि बुस्थुफोरखौ मोनजोबगोन। बेनिखायनो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बायलाय फानलाय खालामफैनानै जाहाथे समायना रमायना खालामनो हायो, मेहेर गोनां खालामनो हायो बाजारफोरखौ। बाजारा खननै लादों, समबारनिफ्राय सुक्रुबार बे बाराय मोननैखौ लादों आरो। दिनै प्रथम दिन नामा? दिनै प्रथम दिन दं। माबायालाय माथो दखानाव? गोबां होथ्र'नो हायि बेबायदिनो मानसिफ्रा जागासिनो दङ। फिथा ओमफ्राय गुगुनि। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।